दिनैहाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव ब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय 2022 मायथाइनि बेयाव दिनै बाहागो लादोंमोन केन्दुआ दख'रा एबसुनि गेलेगिरि हान्जा लोगोसेनो बासुगाव दख'रा एबसुनि गेलेगिरि हान्जा मोननै गेजेराव बेयाव दिनैहाय जोबथा रिजाल्ट हिसाबै केन्दुआ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि हान्जाया बासुगाव दख'राखौ 2-0 गलाव फेजेननानै देग्लायनि जे उइनार्स बेखौ केन्दुआरा देग्लाय लानो हाबाय। दा जोङो दिनै जिबायदि जोङो नुदों मथा मथि नैबे गुरुबासा जोहोलाव सोमला बसुमतारी जे प्लेग्राउन्ड गेलेग्रा फोथार बेयाव गोबां सानसुमै बिथांमोन गोरों गोरा बिथांमोन लोगोसे लैहोर लैहोर रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैनानै गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होदों आरो जों जि नुदों देग्लाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि खेब देग्लाय खुंदों। गिबि खुंजेननाय समाव जोंनि गेलेगिरि बिथांमोननि जे पारफरमेन्स बियो इसिबां माबा जायाखैमोन बिदिनो फैयै फैयै दिनैहाय जोङो जि नुबाय दा मोनसे मोजां पारफरमेन्स बिथांमोना जिबायदि मोनसे टेलेन्ट जाबाय बिथांमोननि गेजेराव मोनसे कनफिडेन्स होननाय बुस्थुआबो बांसिनबाय बिदि थांबाय थायोबा जों आसा खालामनो हायो बिथांमोना सानसे समाव बिराद मोजां साफा साफा गेलेगिरि जाहैनो हागोन होननानै आङो आसा खालामो। ओरैनोथ' सातथा दख'रानि जिखिनि गेलेगिरि बिथांमोन फ्राय कनफिडेन्स लेभेला थिगैनो दंजोबो मोजाङैनो गेलेजोबदों। बे गेम हिसाबै देरहानाय आरो जेननाया थायो बिदिनो सोरबाया जेनबाय सोरबा देरहाबोबाय बे हिसाबै दिनै फाइनाल गेमसिमाव मोननै हान्जा सौफैदों नाथाय बाखि मोनस्नि दख'रानि गेजेराव मोनबा जे जायफोर जेनबोदों बिथांमोननि गेलेगिरि हान्जायाबो फ्राय मोजाङानो आरो बिराद मोजां मोनसे इमप्रुभमेन्ट जों बेखौ नुनो मोनदों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायहाय थामथि खेबनि बड'लेण्ड मास्टार्स ट्रफिखौ बानजायगोन। बेयाव जोङो चिरां जिल्ला हिसाबै बाहागो लागोन मोनसे टिम ओमफ्राय जोङो चिरांबासि हिसाबै गोजोननायखौ लानो हायो थांनाय बोसोर आरो बिनि सिगांनि बोसोराव जोङो सारा आसामावनो चिरां जिल्लानि टिमा चेम्पियनशिप बान्था जों बेखौ लाबोनो हादों आरो देग्लायहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे थांखि फोसावबावदों अंडार-13 गार्लसफोरनि जे फुटबल बादायलायनाय बेखौ देग्लाय होगोन जोङो चिरां जिल्ला हिसाबैबो बेयाव जोङो मोनसे टिम गोख्रैयै बाहागो लागोन बेखिनि जोङो दा प्रिपारेसन जानानै दङ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।